बैराथिया मोजाङै खालामना हो दे बाबाया दावखो बाजि हिन्जाव गोदान जिन्दाबाद होननांगौ नामा आरो जायालै Berat selori lagi. Jauh ini kontrak saya. Kenapa? Bapak kurang nanti ada. गासिबो बेसेबां फान दङ बे माबाखौ फुजा होग्राखौ खुलुमहोजोबनानै फानाव फैदों बुरु फैखाबायथ' जों लागाव थाफाबाय था बे माबा नोंसोर थाफाबाय था दिनै नंगौ आफा बोराइ बाथौ महाराजा दिनैनिफ्राय बे न'खरनिनो दिनैनिफ्राय लाखिगोन आफा दा बेनिखायनो बिनि खुलुमनाय सिबिनायखौ आफाया आजावनांगोन फरायनांगोन जोंनाबो अफाय जों गाय इसिङाव माबानानै दाउदै बे गय जराखौ बे ओरैनो गय जराखौ दांजाया दांना खुलुमजाया ओमफ्राय बे दाउदैखौ दांजाया 이거 풀은 거다. 덕홍이가 풀은 거. 덕홍이가 풀은 거. दा फैबाय बे अमा आदारखौ होना गारबो खोन्था बेसेबां Dohai apa berai mahade hanigiri hanigiri bisa dibiasa हिनजाव गोदानखौसो मोजां नै आफाखौ सोरना हिनजाव गोदाना मावग्रा खारनालै Agora pela ina, não dá nada se
आखाइ थोंसेनि बिराद गोबाव एवनो माबा सौनो हायो मालाय नायलाय मावग्रा खाथार आखाइजों सोमाव मोनोदां दहाय माबायाबा जमा थायोबा हान्थुजोंनो सोमना मोनथारनोसैबोलै नै मेंबायबा दसे माबाथ' आखाइजों birat moजां नुयो एसे माबानो जासिगोन नोंनो रोङालै जोंना हिनजावफोरा देनजारसो दांलायदो जासिगोनदां नायग्राफ्रा नायफैनाय दं नै जाबायदां ओजों नायदोब्रा जाबायदां नायद' जासिगोन सोलाय मोनादां जासिगोनलै जायो जाबाय एफा गोबाव बा 3 मिनिट सौबाय जोनोमगिरि बिमा आरो बिदा बाजै दिनै बिगुमै बिब' रायलाय होनलाय बेसेबांबा खोथासे खोथा लानानै दिनैनि गिदिर रोंगौथिजों खोथा जुलिखौ दिनै नों आफानि सिगाङावनो खनानै दं जरा होनानै बिसोरनि जिउमाया जाहाथे गोलाव गोलावसिन होननानै नों आफानो होनाय जादों दा दिनै जानाया फैनानै आफा दिनै नोंगौ आसान संखा गाननाय बिबार माला थुनाय गानहोलायनाय आरो दिनैहाय खनानि सोमोन्दै खोथा थुनाय दिनै हाबाफारियाव आगान सुरनाय नाथाय दिनै आफा बिसोरनि दिनैहाय 1432 मायथाइ दिनै आफा गोदान बोसोर बैसाग दाननि दिनै जाय 26 तारिख बाराया जाहैबाय सुनिबार बाराय बे सुनिबार बारायखौ लानानै दिनैहाय सनारु गुथिनि बरिया जागोनलै ना जागोन गोथाव जाथारगोन बेलाय मा बिथिबिखा आला खातारि अ हनै मावग्रा दांग्राफोरनि बियो मा होगोन आरो नोंना बेयाव मैथामल' हा मैथामल' ना र' नायनां ना एवग्राफोरखौ रेकर्ड खालामनानै दोननांगोन ना जाखुमागासिनो नामाब्रा एवग्राया गोलोमगुलायनाय संख्रि नायाबा ओरैनो जायो ओरैहाय दादा खालाम नैबेथ' जानायाव थिगखा देलाय लगायनायाव थिग एवनो रोङा माने लगायनायाव थिग आरो बियो रायलाया जेरै मावो एरै जायो हा सेसाखसै देद्रायदो आं साम'स हरनायाव हेमालो उदै बुंलायबाय हायनानै उदै बुंलायबाय नोंसोरलाय दा जानो हाला मानसिया हले सेरनै सेरथाम जानो हायोमोन जै बिदि हायबाथाय जानो हाया आं जाया